नेहा नों आंखौ निमाहा होदो प्रबिन आं नोंनि सायाव गोबां इनाय खालामफ्लांबाय आंखौ निमाहा होदो जाबाय दे गाबनांला जस्रिया बोरै दङ जस्रिया बैयाव दङ औ जस्रिखौ नायनोसै दङ मौजी आंना साख्रिया जाबायना दाख्लै आदाया नोंसानाव थांनायावनो एपइन्टमेन्ट लेटारा फैदों होमबा नों साख्रियाव थांदो ना आंखौ मानो बेयाव नेबाय थादों आंनि थाखाय नों गावनि लाइफखौ बरबाद खालामनाङा ना नङा मौजी नोंनिख्रुइ साख्रि देरसिन जानो हाया बिदिबा नों आंखौ हाबा खालायदो नाङा मौजी नाङा नों हामग्रो बाजै नुवाखै मावजिया दानो हाबा खालामनो होदों नाङा आगै नों हामग्रो नों हामखांबानो नोंसोर सानैनि जुलिखौ जों खालामनानै होगोन नाङा आंखौ दानो हाबा खालायदो ना बिदि नङा मौजी नों हामग्रो नों हामबानो जों हाबा खालामगोन मावजि नाङा आगै दानो हाबा खालायदो आं थैनानै थाङोब्ला जों सानैजों बै दंफां सिङाव लोगो हमनाया बे दंफां सिङावनो आंखौ नागिरबाय था आं बेहायनो थागोन नों थैया मावजि नों थैया मावजि आंखौ हाबा खालायदो ना नों बिदि दाबुंना मावजि आं थानाय नंला खोमा बाजै हाबो बिखौ आंखौ हाबा खालामनो थिनदो ना आगै नों हामबानो हाबा होगोन ना मावजि आंखौ हाबा खालायदो ना मावजि जस्रि मावजि नों सिखारदों ना आं नोंखौ हाबा खालामबाय मावजि